बे समाव स्टुडिअ दं आं जेंग्रें नार्जारी। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बागानपारायाव भारत सोरखारनि मावबिथांखि सेल्फ इमप्लयमेन्ट बेनि सायाव फोरोंथाय होनाय बादाया मीना स्वर्गियारी आरो बिनोद स्वर्गियारीनि दैदेननाय आरो फोरोंनायाव सोलिगासिनो दङ। बे फोरोंथाय बादायाव बागानपारा ओनसोलनि गासै साब्रैजिसो आइजोफोरा सोलोंजागासिनो दङ। फोरोंगिरि मीना स्वर्गियारी बिथाङा फोरमायनाय बादिब्ला बे फोरोंथायखौ 2 दाननि थाखाय होनाय जायो आरो सोरखारा 2 दान आबुं फोरोंथाय लानाय आइजोफोरनो दान मोननैयाव 6,000 रांबो होनाय जायो होनना मिथिहोदों। बे फोरोंथाय बादायाव आइजोफोरनो नारेंखल फिथाइनि बाख्ला बिगुरखौ मेसिनाव होनानै दिरुं आरो करिडर कार्पेट बानायनायनि फोरोंथाय होनाय जायो होननानैबो फोरमायदों। लोगोसे दिहुनजानाय दिरुं आरो करिडर कार्पेटखौ खाथि खाला जायगायावनो फानहरनायजों लोगोसे मसलफोरावबो फाननो दैथायहरो होननानै फोरमायदों। मख'जाथावदि मीना स्वर्गियारी बिथाङा फोरमायनाय बादिब्ला दिरुंखौ 1 केजिआव 60 रां आरो करिडर कार्पेटखौ गांसेयाव हलसेल रेट 100 राङाव फानहरनाय जायो होननानैबो मिथिहोदों। बाक्सा मसलपुरनिफ्राय दिबाजुराम गयारीनि खौरां। बे जायगानि मुङा बागानपारा। आं बेवहाय ट्रेनिं होनाया बोसोर मोनथामसो जाबाय। देग्लाय बोसोराव नोंथाङा बेसेबांसो आइजोफोरखौ ट्रेनिं होखो? देग्लायनि बोसोराव दा नै मास मोनब्रै खेबब्रै सोलिगासिनो दोङो। बे खेबाव नोंथाङा बेसेबांसो आइजोफोरखौ लानानै बे ट्रेनिंखौ होबाय थादों? बे ट्रेनिंआव मोननै ग्रुप दोङो। इयाव मोनसेयाव 20 जन करे 40 जन। ग्रुप मोनसेयाव 20 जन, मोननै ग्रुपजों 40 जन सोलिगासिनो दोङो दा। बे नोंथांनि जि खामानि मावनाय बेयो सोरखारि ना बेयो नोंथांनि? बेयो सरकारि। बेवहाय जिखिनि नांनाय मुवा बेसादफोर बेखौ बहानिफ्राय लाबोनाय जायो? बेखौ माने अफिस ओरै केरेलानिफ्राय गासै माबाफोरखौ लाबोनाय जादों, मेसिनारिफोरखौ। ओमफ्राय गुवाहाटियावहाय मोनसे अफिस दोङो, माबायाव जायगा मामोनथाय आगोल बामुनि मेडियाममोन, दा बेवहाय ओरैनो मा मुवाखौ दिहुननाय जायो? बेयाव ओरैनो नालेंखरनि बिगुरखौ न'आवहाय फेरेदना लाबोनानै बेयाव ट्रेनिङाव आरो बेजेंखौ मेसिनाव दिरुं बानायनानै आरो बेखौनो जों बेयाव कार्पेट बानायफिनो। बेनि अनगायै मा मा बानायो? बिनि अनगायै बिदिनो बे फाइबारखौ जायखिजाया पुतला आरि बायदिसिनाबो बानायनो हायो। हेन्डिक्राफ्ट होनो बेखौ, जों बेयाव सोलिथ'वाखै। बेवहाय दिहुननाय मुवाफोरखौ बहाबाफोर फानहरनाय जायो नामा? बेयाव दिहुननायखौ बिदिनो दखानफोराव होनाय जायो जोङो, हलसेलार दखानफोराव, आरो सोरबा लाङोबा जायगानिफ्रायबो हरो। माबायदि बेसेनफोराव फानहरनाय जायो? ओरैनो दिरुंखौहाय माबा 60 थाखायै फानो किल'। बेनिफ्राय कार्पेटखौ बिदि 100, 150 बिदिहाय फानो। नोंथाङा गोबां बर' आइजोफोरा दिनैनि समाव बेखार जानानै दङ, बेखौ नोंथाङा मा खालामनो सानो? बेखौ माने बिथांमोनाबो ट्रेनिंखौ लानानै जाहाथे बिदिनो फिसा फिसा इन्डास्ट्रि खुलिनानै जाहाथे गाव गावनि जिउखौ जौगानायनि लामायाव लाङो, बेखौ आं सानो आरो। दिनैसिम नोंथाङा फोरोंनाय जि फरायसाफोर बेयो बहाबाफोर बेबायदि खामानिखौ मावदों ना मावाखै? खामानिखौ दाथ' बिदिहाय मावथ'नाय नुवाखै। माने बिदि लनफोरखौबो बेंकफोरा मानिथ'वाखै। उनावहाय हायो नामा सेस्था खालामगासिनो दं आरो लनफोरखौ जाहाथे रायज्लायना होनो हायोबा बिसोरबो मावनो हागोन ओरैहाय। बे खामानिखौ मावनानै थांना थानायनि राहाखौ लानो हागोन ना? मावनो हायोबा लानो हायो। नोंनि मुङा मा? आंनि मुङा निजरा गयारी। नों बे ट्रेनिंखौ माब्लानिफ्राय लाया? बे नभेम्बरनि 15 तारिख। बे ट्रेनिंखौ लानानै बोरै नांदों? मोजां मोनदों, रोङिखौबो रोंनाय जादों आरो। बे ट्रेनिंखौ लानायनि उनाव नोंथाङा खामानि मावनायनि थांखि दंना गैया? खामानि मावनोथ' थांखि दङ दंनाया, थेवबो रांनि आंखालनि थाखाय हानाय जाया आरो। बे खामानिखौ मावनानै जिउखौ दैदेननो हागोन बायदि ना हाया बायदि सानो? हागोन बायदि। नोंनि मुङा मा? थुनलाइ रामसियारि। नोंथाङा बे ट्रेनिंखौ माब्लानिफ्राय लाबाय दङ? बे दाख्लै नभेम्बरनि 15 तारिखनिफ्राय मावदो। बेवहाय ओरैनो मा सिखायनाय जायो? बेवहाय कार्पेट हेबनाय, बेनिफ्राय दुरुं सायो, बिदि खालामो। प्लाइबार दङ, बिदि माबा मेसिनाव होनानै सोनांगौ। मेसिनाव सायो दुरुंखौ। मानिफ्राय बानायनाय जायो ओरैनो? नारेंखलनिफ्राय।
बे ट्रेनिंखौ लानानै बोरै नांदों? लानानै मोजां नांदो। बे ट्रेनिंखौ लानायनि उनाव मावनायनि थांखि दंना गैया? थांखिया दङ। सरकारफोरनिफ्राय जेनेबा नायहरोब्ला अनसुंथाइ मोनबा फसंनो हानाय निजे निजे साननाय दङ। बेखौ मावनानै न'खरखौ सोलिनो हागोन ना हाया? हागोन। नोंनि मुङा मा? आंनि नामा जतिमा बर'। बेवहाय मानि ट्रेनिं लाबाय थादों नोङो? बे कारपेट हेबनाय। माब्लानिफ्राय लायामोन? आं दिनैनिफ्रायसो जयेन जादों। दिनै गिबि सानाव माबायदि मोनदों? मोजाङानो नांदो। बेवहाय मानि ट्रेनिं होनाय जादों? आंनिया कारपेट हेबनाय ना कारपेट हेबनाय बाया हानाय बायदि मोनदों आरो आं। नोंनि गामिनि मुङा मा? बर'तला। बे ट्रेनिंखौ लानानै इयुनाव मावना जानायनि थांखि दंना गैया? साननायाथ' बुहुद साननाय दंमोन। सोरनिबा सरकारफोरनि अनसुंथाइ मोनोबा एसे हेल्प मोनोबा ससाइटि ग्रुप जानानै मावलांनो सानदोंमोन आरो माने। ओरैनो बेवहाय मा मा मेचिनफोरनि गोनांथि जायो? बेयाव माबा कारपेट हेबनायनि बेनिफ्राय फाइबार दिरुं सानाय ओमफ्राय फाइबार फेरेदनाय नामा फेरेदनायबो ना आं मोनजोबाखै माने दासो दिनैसो सुरु जादों। गुबुन आइजोफोरखौ मा खालामनो सानो? गुबुन आइजोफोराबो जाहाथे बेबायदिनो मोजां मावलांथो ससाइटि ग्रुप जानानै मावलांनानै जोङो गथ' गथायफोरखौ मोजाङै सामलायलांनो हाथों। मोनसे गोजोनथाव खौरां। गोजोननि नोगोर क'क्राझाराव थानाय बाजार इन्डिया आरो MRM हस्पिटाल साखाथियाव बड'लेण्ड थेरापिस्ट सेन्टाराव थुब्ला ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो। जेरै जान्जि सानाय, हान्थु सानाय, गोदोना सानाय, आदै सानाय, आफादावदै सानाय, जानजि जरा सानाय, खर' सानाय, सिनस्रि जरा सानाय बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं। सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738।